चिरां जिल्ला रविकाथा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय मोनसे गिदिर अरनबारि बेवहाय दंफां सिखावफ्रा दंफां दानफायनानै खावनानै दोननायखौ लायनो थाखाय गंब्रै मैसो गारि आरो गंसे मोसौ गारि लानानै थांदोंमोन। बे समावनो फरेस्ट बिफाना डिउटि खालामनायाव लोगो मोनसननायलाय सिखावफ्रा फोरसाब फोरसिब गारिखौ गारनानै खारनायखाय सासेबो सिखावखौ हमनो मोननाय जायासै। मैसो गारिया गंब्रै आरो मोसौ गारि गंसेमोन, नाथाय मोसौ गारिखौ दुरुं खेवनानै होनायलाय मोसौआ खारजोब्बाय, मोसौखौ हमनो मोननाय जायासै। बिनि गारिखौ लाबोनाय जादों। जाय बिथांमोना दा मैसो गारिखौ होगासिनो दं बिथांमोना सिखाव नङा, बिथांमोना फरेस्ट बिफानजों लानानै फैजानाय हाजिरा होनानै लाबोनाय बिथांमोनसो। बे मोनसे दिनैनि बे हाबाफारिखौ फरेस्ट बिफाननि जाफुंसारनाय होननानै जों साननानै लानांगोन। फरेस्ट बिफाननि बे मोनसे जाफुंसारनायनि थाखाय आंनि टाइम पास इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो शेयार खालामनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। फरेस्ट बिफाना सिखावफोर दोनखोमानाय दंफांखौ संदाननो हायाखिसै, नागिरबायदोंमोन होननानै मिथिदों, अब्लाबो दिहुननो हायाखिसै। हयथ' बिथांमोना सानाव मैसो गारि मोसौ गारिखौ लाबोनानै हरावसो बबेनिफ्रायबा दंफां लाबोनानै लड होनानै लांगौमोन खोमा।